हाया गिसिथारखाय दानला दानला जायालै गिसिथाबो बिखुमजाया स्पेसियेल साहा फुदुंना होबाय जोंनो नै हाइजें होलायनाय बरिया मोदोमदों ओंख्रिफोरा मा थुलिबिखा दोनजोबथारना बरिया गखायो नै सासेयावल' होगोन आङो बांद्राय माबाया आरोना हाखौ बांद्राय फिसिया ओंखाम जानोसै जों नै नै हामा गोथाव ना मा ओंख्रि मा ओंख्रि दङ जागोन सुबासिनांगौ ना नाबाल' ओंखाम जायो जुबुआ हेलो फ्रेंड्स खुलुमबाय नोंथां बयखौबो आंनि चेनेलाव आरोबाव फिन खेबसे बरायनानै लाग्रोबाय आसा खालामदों नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दं होननानै आंबो मोजाङैनो दङ स' लोगोफोर दिनैबो नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय स' नायलांबाय थादो आरोना दिनैबो आङो मा मावो बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामनोसै माने ओरैबायदि खामानि दङ आरोना ओमफ्राय नै बे हाखौबो बैहाय थिखांनांगौ बैयाव बे न'आव माने आयु हाजिराखौनो नागिरना मोनाखै आरोना बिदिनो मोब्रे नुदों सान्दुंजों माजों ओमफ्रायहाय लोगोफोर ओमफ्राय नै बे हाखौहाय बेवहाय खोबावनांगौ आरोना नै जों दहानिजों एसे खोखांबाय ओमफ्रायहाय दायो बेयो बेसर माबानायाव थांदों आरोना बेसराव मुलि होदों ओमफ्राय बेवहाय बे थांग्रोदों स' बे मोनफैबाथाय ओमफ्राय बेवहाय होबावनांगौ आरोना ओमफ्राय लोगोफोर मिस्टारा नै जा बरिया मोजां फुल लाबना होफैलायबाय आरोना आंनो माने बेयो आं जेब्लानिफ्राय बेखौ दाखालिहाय मा होनो बाजाराव थांनायाव फुल बायहोजेनदोंमोन ना बे खालि बियो फुल बायदावनानै ओमफ्राय गायफैनायाव ओमफ्रायहाय माने बिबारा मोजां बारबायना ओमफ्राय बेयो माने बिबार मोजां नुबानो बाजाराव बिबार मोजां नुबानो माने लाबनो लुगैग्रा जाबायनो आरोना ओमफ्राय जोंहा जायगायानो गैया आरोना ओमफ्राय सा लोगोफोर बेखौबो गायनांगौ आरोना ओमफ्राय नै बेयो बिराद मोजां नै बेयो आं दा खोन्थागोन र' नोंथांमोननो ओमफ्राय बेखौहाय बियो गायनो थाखाय नै ओमफ्राय मालाया फुल गायग्रा पट बायोबा बेहा बाल्थिंसो लाना फैबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नै बेबायदि बारो आरोना दहाय आं नोंथांमोननो खोन्थानाय फुला बिबायदि बारो आरो नै दाखालि बे माने थंनै लाबोदोंमोन ओमफ्राय बेनि फुलखौहाय दानि बाबुआ बस'बाय नै ओमफ्रायहाय बे मोननैया थफिदों बे गाबोनो बारस्रागोन बायदि आरोना बे जाहैबाय गोजा कालार ओमफ्रायहाय नै बेयो गलाब आरो गुफुर कालार आरोना बेवहाय मोननै कालार दङ बारसे बिबारावनो स' गाइस दायो हासार लाबाय नै ओमफ्रायहाय जोङो दायो माने मा होनो फुलखौ गायग्रोना लानोसै आरोना र' पट मोनसे लांखानि मैया लाबोनाया मोनसेल'सै पटआ लोगोफोरनो स' बरिया खारोना ओमफ्राय नै बेनिया गोसोम गुग्लामोन आरोना नै ओमफ्राय लाबोनायावनो मालाय मिस्टारा माबा मा होनो मनाजों होसिन होनानै गैया नै बेयो लरहायबाय रानबाय नै बेबोसो गागाबावदो आरोना ओमफ्राय नैबे जि मोजाङै थफिखानानै दङ नै बे बास्राबाथाय आं नोंथांमोनजों शेयार खालामथारगोन आरोना थारैनो शेयार खालामगोन ओमफ्राय नैबेयो बैबायदि आं दहाय नोंथांमोननो खोन्थानाया नै गलाबा बारा साफा नुवाहाय केमेराफोराबो बेनो ना स' दायो गायग्रोना लानोसै स' गाइस नै दायो जोङो गायखांबाय आरोना बेखौहाय गायनायखौ देखायबाय थालायासै गोबोर हासार लादोंमोन ओमफ्राय बेखौ होना होबाय बेवहाय आयै माइनाव स' बेखौ आं दायो लाखिग्रोनोसै आरोना स' गाइस दायो जोङो फुलखौ गायखांबाय आरोना ओमफ्रायहाय बरियानो बैहाय दोनबाय जोङो र' खोन्थानो नै बेवहाय मोनसे ओमफ्राय बैखै ओरै दोनबाय न'आवबो दोनहैबाय ओमफ्रायहाय न' बेवहाय फिसा बागान खालामबाय आरोना स' दायो आङो ओमफ्रायहाय
हा खोनोसै आरोना जोङो ओमफ्रायहाय मिस्टारा रोगागासिनो इनि मालाय नै बियो जावगासिनो आरोना सेन्दा माबाया हाया गिसिलै सेन्दा गानबाथाय सिथाबजोबो स' गाइस दायो आङो दसे हा खोनोसै आरोना उपाय गैया नै नाय हाया लुंगा लुंगि दोनफैदों ओमफ्रायहाय हाजिराखौनो मोना नै बिथिंबो बाख्रिखौथ' दिहुनथारनांगोन ना भाइ मानो होनबा बै नै जोंहा माइखौनो मायाव दोननांदों जायगा गैयिनि थाखायनो स' बेखायनो बाख्रिखौ माबार मावना बहननो नाजादोंमोन नाथाय मावग्राखौनो मोना न'नि गोजाबोथ' रोंखाया उपाय गैयाहाय गाइसमोन नै सेन्देलखौ मानो खुवाखै नोङो सेस माबाजोबगोन दा उपाय नाथिं नै लोगोफोर बोलो होयै माव लोगोआखैहाय सानैसो हौवाया जावना होग्रा हिन्जावआ रोगाग्रा जानोसै बरिया बेटा लगाओ मा इसे बुरजा लानांगौ दे जाबाय लोगोफोर दाबो दासो लहायनांगौ थेवबाबो सोरियाखै आरोना ओमफ्रायहाय नैबे मानसिया मा होनो गेवलांसिगोन ओमफ्राय नैबे दालियाबो जौखांबाय ओमफ्राय नै सिजौफोरा फिसालाया सेस गन सौजोबना दोनदों बिखुनजोनि अननायाव सा मोनदोंहाय ओमफ्राय नैबेबो दहाय लाबोनाय ओमफ्राय नैबे जाहैबाय डिसेम्बर ओमफ्राय नैबे जाहैबाय गेन्जि फुलानो आरोना गोजा कालारनि रेड कालारनि बेयो ओमफ्राय नैबे गलाबाबो माबाबाय नै खोबबाय नै बिराद मोजां बारगासिनो आरो ओमफ्रायहाय लोगोफोर दायो आङो माने दै होनोसै फुलाव माने बसर आरोना नैबेखौ बिराद मोजां बारदोंमोन गोजा कालारनि बरिया गखायो नै नै बेहा लोगोफोर जि मोजां थायोना मोननै कालार बांद्राय माबाया आरोना पिंक आरो व्हाइट कालारनि आरोना गलाबजों गुफुर कालारनि दहाय लाबोनाया ओमफ्राय बे गलाब बारा So, bye bye.